खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 22 डिसेम्बर 2022 बाराय बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सानै सुबुङा जिउ गोमानांगौ जादों। आसाम आरो त्रिपुरा बर्डारनि करिमगंज जिल्लानि सिङाव थानाय पातारकान्दिनि राजा लामायाव गंसे अट' गारि आरो गंसे गारिजों खर'जों खर' मोगा-मोगि जाब्रबथाय जानानै सानै सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय सामिर आली 32 बोसोर बैसोनि आरो याहिया आहमेद 28 बोसोर बैसोनि। आसामनि तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय काटांपानि पेंग्रे ओनसोलनि दुब्लि बारियाव मासे मैदेरखौ थैना थानायाव लकेलनि मानसिफोरा नुनो मोननायनि उनाव हाग्रा बिफानखौ खौरां हरनानै हाग्रा बिफाना जाथायसालियाव फैनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जादों आरो बे मैदेरखौ कारेन्ट शक जानानै थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। आसामनि सनितपुर जिल्लायाव आखाइजों बानायनाय मोनद' बमाफोरखौ बोखांनो हादों। आसाम पुलिस आरो आर्मिजों जथाय सिग्रोमनानै बेफोर बमाफोरखौ बोखांनो हादों। नाथाय बे जाथायजों लोब्बा थानाय सासेबो दायनिगिरिफोरखौ दासिमाव हमनो हाथ'नाय जायाखै। दा बे जाथायखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मासे मोसौजों सौथारजादों। राजस्थान रायजोनि क'टायाव सासे 62 बोसोर बैसोनि सुबुङा फुंबिलिनि समाव मर्निं वाक खालामबाय थानाय समावनो मासे सारोन मोसौजों गाग्लोबजानानै गोब्राब जोखोम जादोंमोन। उनाव बिथांखौ फाहामसालियाव लांनाय समाव फाहामसालियावनो जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय महेश चन्द्र तानवार। बेंगालुरुआव सासे आइजोनि सासे फिसाजो गेदेर आरो सासे फिसाज्ला गेदेरखौ गावसानि एपार्टमेन्टनि बिल्डिं सिङाव थैना थानायाव बोखांनो हादों। थैनायफोरनि मुङा जाबाय यशोदा 60 बोसोर बैसोनि, सुमाना 41 बोसोर बैसोनि आरो नरेश 36 बोसोर बैसोनि। बिसोरनि आलासिफोरा फन खालामबाय थानायाव फनखौ रिसिभ खालामियाव जाथाया सोराङाव फैदों। नाथाय बिसोरखौ सोर बुथारखो ना गावसोरसो थैखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै आरो बिसोरनिफ्राय गावसिनि जिउखौ फोजोबनायनि जेबो फोरमान बिलाइबो मोननाय जायाखै। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि। आरो गोबां सुबुंफोरानो दासिमबो आंनि बे चेनेलखौ नायगासिनो दङ, नाथाय गोबां सुबुंफोरानो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै। दा बेनिखायनो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय